दिनै जों लागोना दै थालायलायै लामायाव थिंखावहाय लोमजोबनाय जोंना बाजैमोन आब'मोनहा माइ फुगासिनो दङ मानसिफोरखौ गोसोम गोफासो नुजोब्बाय सिनायला जोंना बेयावहाय 6 बिगा ना बेसेबांबा जाफ्रामनाय दंलै मिथिबाय दहाय खोन्थादोंमोन ना लोगोफोर माने नैबे 2.5 बिगा बै 6 बिगा बेसे बुरजा जायो 8.5 बिगा दुङा सुङा बोथोरावहाय नैलै एसे हारसिङैखाय न'आव हारसिङैखाय हिनजावबो लानो हाया नालाय बिदि ओरैनो भिडिअ लाबोलाबाय थायाबानो मारै माहा थांनानै भिडिअ खालामहैबाय थानो आरो बेनिखायनो आं दा उफाय गैया न'आव थानानैबाबो ब्लग भिडिअ खालामो बिनिफ्राय नोङो बानायाबाबो जाया भिडिअ हंगाराबाबो जाया डाउन जायो भिउस फैया नालाय ओंखायनो हंगारबाय थानाय जायो आरो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान ब्लगआव बयखौबो गोसो गोथारै बरायना लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसे आलदा जागोन आरो ना जाय नोंथांमोनहा अननानै मोजां मोनो आंखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायबानो जाबाय बिनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोना नोंथांमोनहा टाइम नस्ट खालामनो नाङा दानो नोंथांमोनहा नायागारा थांनो हागोन आरोखि ना दा आं नोंथांमोनजों नैबे दै देरनायनि सोमोन्दै शेयार खालामनो नागिरदों आरोखि ना नैबे दैया जाहैबाय लङा दै माने बै रामफल सुइस गेटआ दाख्लै नोंथांमोननो भिडिअ खालामनाया बिनिफ्राय फैनाय आरोखि ना बियो बिराद देरदों आरो ना दैबाना जादों जाहैबाय माने गामि नोगोरफ्राव हाबाखै आरोखि ना माने बिनिफ्राय बांसिन गिदिर देरबावोसो दा आं नोंथांमोननो दिनै बिनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोखि ना ब्लग भिडिअखौहाय नोंथांमोनहा नायलांदो एसे आं बे लङा देरनायनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों आरो ना लोगोफोर दैयाथ' देरनाया देरदोंलै आरो बिनिफ्राय बांसिन देरबावो मिथिबायना नैबे मा होनोमोनलाय खालबाहारजों सस होनलायलायनाय बोहैबोयो आरो ना दा बिदि जाथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय हौरैथिं न' मोनहां मोनहां जालायलायबाय आरो ना ओरैथिं गिर्जा मोनसे दङमोन गोथां नुनाया बिथिं आरो ना ओमफ्राय ओरैथिं हाग्रा बारि जोब नैबेजों गलांबावोसो ओमफ्राय लोगोफोर जेरावखि जाया नाया माने खालि खिल' नुयो आरोखि ना खि मानसि खि मोसौ खि नङा ओमफ्राय नै ओरैथिं देखायबावगोन आङो दाख्लैहाय नैबेजोंहाय माने लङाखौहाय थ'फोर जावसुदोंमोन आरो ना माने हरैथिंजाय न' मानसिफोरनि न' दं नालाय जों लागोनि बेवहाय बारा माबा खालामहैनो खुरखाहैनो हायैनि जावफुंदोंमोन आरो नैबेजों दा आं नोंथांमोननो देखायहैगासिनो दङ आङो भिडिअ लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय आं टाइमखौनो मोनाखै आरो ना न'आवहाय थाबाय थानानै मानो होनब्ला जोंना न'आवहाय बिमाया माइ गायहैयोना आदि होनायखौ बिनिफ्राय आंहा न'आवहाय फुंनिफ्रायनो मोसौ खाहैनांगौ सिथ्ला सिबनांगौ बिनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनांगौ बिराद जारला आरोना बेयावनो टाइम नस्थ' जाखायो ओमफ्राय मैयाहाय आङो दसे माइ गायफाला हैबाय नोंथांमोननो देखायहैनो साननानै देखायहैबाय आरो ना बेनिफ्राय नै ओरैथिंबो फुरा नै बे ओरैथिं खासिपारा गामि दं आरो ना ओमफ्राय खासिपारा गामिखौ माने मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय आइलेण्ड बायदि खालामनो हागौ मालाबा समफोराव आरोखि ना फिउचारावहाय ओरैथिं नायनानै लादो नै बिराद गिदिर आरोना नै बेफोराव ना लफायबा मोनबावगोनसोदां ओमफ्राय नै बे लङा जावफ्लंनाया हनै नैबेजों जावफ्लंदों आरोखि ना बेजोंबो बोहैयो ओमफ्राय बेजोंबो बोहैयो आरो ना मोननै जानानै दं ओमफ्राय ओरैथिं मोनसेल' जाहैबाय आरो ना ओरैथिं बैयावहाय माबा खुन्थिया पस्ट खुन्थिया माबा माबि होदों दाहार माबाहैनो हायैनि माने बैयावहाय बिराद सौवो आरो ना ओमफ्राय र' आं एसे थांनानै देखायहैबावनि ओरैथिं गोदो फुरा खायलादर बागान दंमोन गिदिरनो दानफायजोब्बाय गैला एस मुथा मुथि गोदोनि समावहाय दैयानो बेजोंसो बोहैखायोमोन खोमा बे लाइनजों लामायाबो एसे हिट जाबाय दिनैना भिडिअआ बेनो आरोना रायलायलाबायनाय लङाखौ एसे देखायबाय बे लङा दैखौ ना माने मोनसे ओइस पास इयार ना सेकेन्ड इयारावहाय दंमोन जिखुनु जाया गोजोननाय ना बोरैबा माबायावहाय बे लङा दैखौ रायखांनाय दंमोन ना बोरैबा लिरगिरिमोनलै बावलायलांबाय आङो बेखौहाय जेनेबा दतमा एरियानिमोन आरो ना दतमाखौ लानानै लिरनायमोन दा ओइस फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनायफ्रा बिसोर मिथिगोन आरो ना थिं नै दैया नायनानै लादो दा आंखौ बांद्राय देखायदोंबा गावखौल' देखाय होनना बुंगोनलायलै नै लादो गिदिर जायोबा ना बे दैया नै बिसोरजोंनो ओरै बारस'लाबायो आरो ना लामाजोंनो ओरै बारस'यो बावैसो दाख्लि एसे बिदिनो जाहांदोंमोन नामा आङो सोलाबासै नायफैनो खुसेंग्रा हमबा बिराद मोनो दै देरबावबा बे लामाजों बोहैग्लायलायथारबासो बै गामिया बे लोमजोबो आरो ना ओरैथिं गामि दं र' आं एसे थांबावनि
दसे देखायनानै ओंख्रि संला हैनोसै ओंखामा संखानायमोन फुङावहाय एसे ओंख्रि संला हैनोसै आरोना ओमफ्राय आंना भिडिअ'आवहाय खालि आरोना बिदिल' फैफ्लाङो आरो फाग्लासो दाबो नै आरोना होनबावसैमोन ओमफ्राय सासे फंबाया माने कमेन्ट खालामहरदों मा आरोना बेलाय बोरै माबा बारस'लांबायलै एन्जर ना मामोनथाय न' नुहुरनाया बेयो खासिपारा गामि आरो लोगोफोर ओमफ्राय नै लङाया नैबेजों बारस'बोनो हासिगौ बे दैबाना एसे लोमबावबानो नैबे खालबाहारजों ओरै फैनो हागौ आरोना बेजों फैनानै ओरै थब्लं थांनो हागौ बेजों सिगाङाव बोहैखायोमोन जानो हागौ फुरा दैबाना जाबाथाय फैखायो बेजों बोहैखायो दा आङो नोंथांमोननो देखायखांबाय बिनिफ्राय आं न'आवहाय थांसै आरोना एसे ओंख्रि संहैनोसै बिमानो आलु जहल खान्थाल बेगर एवला हैनोसै बाथोन देनो बेनिफ्राय दाउदै दैसे दंमोन हांसो दाउदै बेखौनो एवला हैनोसै आरोना बिनिफ्राय बे लङा दैया माने फिउचारावहाय जों लागोखौबो खुरखानो हागौ दे मानो होननानै बुङोब्ला दै बोहैनाय बे लङा माने दै बोहैनायजों खुनु थिग गैया दैबाना जाबाथाय माला खुरखायो बुंनो हाया आरोना खुनु बुंनो हाया आरो आङो हारसिंसो फैदों आरोना माखासे लोगोफ्रा माने दुब्लिफ्राव आलि खोहैदों माइ गायफाहैदों आरोना सोरबा न'आव दङ जानो हागौ हारसिङैनो आराम मोनबाय आङो भिडिअ खालामफैनो बरियानो दा न'आव थांनानै ओंख्रि संहैनोसै ओंख्रि संनायखौ एसे नायलांदो उफाय गैया लोगोफोर बिदि ओरैनो भिडिअ लाबोलाबाय थायाबानो माहा थांनानै भिडिअ खालामहैबाय थानो आरो बेनिखायनो आं दा उफाय गैया न'आव थानानैबाबो ब्लग भिडिअ खालामो बिनिफ्राय नोङो बानायाबाबो जाया भिडिअ हंगाराबाबो जाया डाउन जायो भिउस फैया नालाय ओंखायनो हंगारबाय थानाय जायो आरो बिनिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' गोबां ब्लग भिडिअ हंगारग्रा जाबाय एरखम फुरा माने सोरनिखौ नायथ्र'नो जाबाय आरो ना गोदानबो ओंखारबाय माबाय बेनिफ्राय जोंनि बर'फोरनि इउटुबारफोरनि गेजेराव सोर बांसिन इनकाम खालामो होनब्ला एमजे नेथिं मोनहा फुरा फाग्ला सानसेयावनो मोनथाम मोनब्रै भिडिअ हंगारो भिउसआबो बुरजा फैयो ओमफ्राय बिसिनाथ' ब्लग टाइप नंला जाहैबाय न'आव ओरैनो रायलायलाबायनाय निउस चेनेल बायदि ओमफ्राय जोंनाथ' ब्लग भिडिअ नै सानसेयावहाय मोनसे हंगारबाय जोब्बाय आरोना अखानायै हंगारदोलाय आरो बेबो साननै सानथामनि उनावहाय गोबावजोंसो हंगारनाय जायो बेनिखायनो दा आंनि इउटुबाव जेबो खामानि गैया आरोना आर्निंबो जाया जेबो लाब जाया आङो दा न'आव सफैनानै नै आलुजों पियासजों हानानै लाग्रोखानोसै गाइस दा थावा दुंबाय नै डाइरेक्ट सेलायनो होबाय आलुआ रेडि हाना लाखाबाय आरोना नै ओमफ्राय बेखौहाय माने बानलुखौहाय बेनिफ्राय पियासखौहाय माखासे खांनांगोन आरोना खान्थाल बेगरावहाय एवनो थाखाय खान्थाल बेगरखौ बाथोन देनो थाखाय दोननांगोन दा नै एवबाय बेखौ दै एसे होनानै फोमोनसै ओमफ्राय नैबेथिं दा खान्थाल बेगर बाथोनावहाय होनो एवफ्रामना दोनखाबाय आरोना एसे खामफ्रामबाय बरिया हिट जासिगोन आङो दा हालदै एसे होनोसै बांद्राय होनोसै नामा हालदै होखांनानै दसे खोबनोसै बिनिफ्राय दै होनोसै ओमफ्राय खोबनोसै बास खोब्बाय सोर ओंख्रि संनो रोङा कमेन्ट खालामहर लोगोफोर बेनिफ्राय सोर ओंख्रि संनो गोरों नोंथांमोना कमेन्ट खालामहर मोनसे लोगोफोर दा दै होबाय बारा होजाला बास रायजोफोर ओंख्रिया रेडि जाखाबाय नै खांबाय आरो खान्थाल बेगरखौ एवबाय आरोना नै बिदि साराय गुदुङावहाय बिदि होना लानांगौ आरो ओमफ्राय एरलाबाय थानांगौ ओरै नङाबा खामथाबो दा रेडि जाबाय आं बेखौ बिगुर बुखुनानै देनोसै आरो लोगोफोर आं दा खान्थाल बेगरखौहाय बिगुर जिरखांबाय बेनिफ्राय नै दहाय एवनानै लाखानाय पियास बानलु गोरान बेनिफ्राय नै सामब्राम गुफुरखौ देना लागोनसै आरोना लोगोफोर फुरा जाथावथाव जारौ जाखाबाय बेनिफ्राय खान्थाल बेगर देनाय नेमा गरसेल' होनानै देग्रोनांगौ आरोना नङाबा देजाया बिदि होदो बेखौ गेब्लेहोदोलाय बे गेब्लेखांबा आरो गरसे होदोलाय आरोना बा गरनै होदो बिदि आरो खनसेनो बु होनानै देबा जाजाला बेयो गेब्लेला मोजाङै मिथिबाय खेनसेनो ना बाथोनथां माथां बु होनानै देबा माने मोजाङै गेब्लेया आरोना मोनफा देनांगौ आं थाब देना लानोसै लोगोफोर दा देखांबा देखानोसै दा देखांबाय बरिया
बेसेबांबा बुरजा जाबाय नै हाब जौ गोरानजों खान्थाल बेगर बाथोनजों थिग जायो रायजोफोर नोंथांमोनहा लोंनायाखै जाफेराखै नामा खान्थाल बेगरजों जौ गोरानजों खना खनलाखौ होथारनोसैलां बरिया खान्थाल बेगर माइ फेभारेट बाथोन जोबोद दा 5टा जाबाय आङो दसे दुब्लियावहाय बेरायहैनो नागिरदों आरो ना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोखि ना मानो होनब्ला हारसिं थायोब्ला साननाय हनायफ्रा माने जानला मोनला जायो आरो ना ओंखायनो बाहेरायाव दसे बेरायलाहैनांगौ माने थाब थांनानै फैनानै मोसौ लायफिननांगौ आरोखि ना ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांदो आरो नै जों लाग्रा दै थालायलायै लामायाव थिंखाबाय लोमजोबनाय बेयाव दा सफैबाय नै जोंना आइमोनहा माने माइ फुगासिनो दङ गाबोनहाय हासिगोन बेखौहाय बेवहाय गासै 3.5 बिगासो दं आरोना जोंना हाया ओमफ्राय बिनिफ्राय हौरैथिं दंबावो बेसे बुरजामोनथाय बेवहाय 3.5 बिगामोन नामा आयै 2.5 बिगा 2.5 बिगासो आंहा 3.5 बिगासो दंगासिनो 2.5 बिगा बियो ओमफ्राय बबेना बेसेबांमोनलाय बै गेजेरथार नाब्रा औ 6 बिगा 6 बिगानो लोगोफोर माने नैबे 2.5 बिगा बै 6 बिगा बेसे बुरजा जायो 8.5 बिगा दुब्लिखौ नायनानै लादो नै सासेया केमेरा खेबजानो गिनानै लाजिबावबाय नै बा नै बाजै नाब्लिया माइ गायना फैदों जोमै जोमै साइकेलजोंसो आंना ओमफ्राय केमेरा खेबनायफोरखौ मेगन सालाबायनो हागौ सोरबा सोरबा जोंना बाजैमोन आब'मोनहा माइ फुगासिनो दङ मानसिफोरनो गोसोम गोफासो नुजोब्बाय सिनायला जोंना बेयावहाय 6 बिगा ना बेसेबांबा जाफ्रामनाय दंलै मिथिबाय दहाय खोन्थादोंमोन ना सिख्लाफ्रा बारा गैया नै बिसिना ओरै गोथै बारि खाथियाव आरोना खामला नांलायाना 3 दंखायो नोंस्रा बरिया नांगाल जांख्रायाव लिंदो खेबनां जाबाय वा ओरैथिं नै दुङा सुङा बोथोरावहाय नैलै एसे हारसिङैखाय न'आव हारसिङैखाय हिनजावबो लानो हाया नालाय औ हारसिङैखाय ओंखायनो एसे बेरायला फैदों आरो ना सानाय नायला फैदों नै औ भिडिअ बानायला फैदों ओमफ्राय आन्दार मामोनलाय लिग खेलाया मालामोनलाय 17 ना 7 थारिख 7 थारिखनिफ्राय सुरु जागोन बेनिफ्राय जों लागोन ना 10 थारिखआव 7 थारिखआव लासि औ गामिनि जाबा एसे खेबला हैनोसैलाय आरोना बल खेलाखौबो सोरबा सोरबा नायनो मोजां मोनो ओमफ्राय मोजाङै खेबाबा सोरबा सोरबा कमेन्ट हरो मा जानला मोनला खेबो होननानै औ केमेराखौथ' नों जाननानै थाबाय थानो हायाना अबे समाव गल सोगोन अबे समावहाय आंनावबो सोरबा सोरबा सिख्लाफोर फन हरो दिगदार नैबेवहाय ना सागासिनो दं आरोना लोगोफोर ना आजावगासिनो दङ फुरानो नै नायना लादो बेयो मोनसे द्रप आरोखि ना बेनिफ्राय ओरैथिं नै बे दैया बोहैबोगासिनो दङ हौरैथिंनिफ्राय ओरै दहला नालाय ओरैथिं बोहैबोयो आरोना ओमफ्राय नैबे नुहुरनाया बावथि गामि दा स्रां मोनफैबाय आरोना फैनानै लोगोफोर माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो बेनिफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबलांसै आरोना मोसौ लायनो थांनो नागिरबाय आङो जाला टाइमा 6टा जानोसै दा माबायदि मोनखो दिनैना भिडिअआ गोदाव सोराव रायलायलाबायनायसो जाबाय आरोखि ना माथो उफाय बेखौनो भिडिअ खालामनानै हगाराबा माथो ना दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे